सिखाव मैहुर फालांगिनि हेंथायै चिरां जिल्ला हाग्रा बिफाना गेदेर जाफुंसारदों। मोनसे इसिङारि सुलुंनि बिथा खालामनानै चिरां जिल्ला हाग्रा बिफाना सेबनानै धालिगावनिफ्राय मासे हाग्रानि खेवथायजों लोगोसे 3 सिखाव मैहुर फालांगिरिफोरखौ हमनो हायो। हमजानाय 3 सिखाव मैहुर फालांगिरिफोरा सोनाब बेंगल मालदानि सक्कु दत्त, सन्दीप साहा आरो बङाइगाव जिल्ला सुङापुटा गामिनि आराधना सरकार होनना मिथिना मोन्दों। मख'नो गोनांदि सक्कु दत्तआ एनसिबिनि सासे साख्रिआवला। गुबुन फारसेथिं बे खेवथायखौ सिखाव मैहुर फालांगिरिफोरा 1 कौटि रांनि फाननो रादाय खालामदोंमोन होनना चिरां जिल्ला हाग्रा बिफाना मिथिहोयो। ধর এফালে স্যার